BTC Prime Minister ahok na kiu AGP Omit Shah Dangoria ahok Chief Minister Dangoria ahok BTC karo himot nai je ibar amak haraboka बिटिआर सोरखारा जोंनि 11थाखौ मानो गालांखो बेखौ जोंनो नांगौ फैदों प्रमद बर'आ जोंनि माइदांस्रि ग्रुपनिफ्राय जों मानसिफोरखौ लानानै थांजोबदों राकेश ब्रह्मआ होनो होनदोंमोन ओमफ्राय दा जोंनो 75,000 थाखा हरनांगौआ राकेश ब्रह्मआथ' मिटिंआवबो बुंदों राकेश ब्रह्मआथ' बुंदों इलेक्सन जोबखाङो होमबा जोंखौ नायस'ना दालाङा जोङो ससेखौ फिसाफोरखौ दोनलांनानै ससे बेटारि गारि गाखोहैनांगौ खालामनांगौ सारा हिनजावफोरजों हिनजावफोर नांलाय खमलाय जायो जोङो नांगौ बास बिटिआर सोरखारा जोंनि 11थाखौ मानो गालांखो बेखौ जोंनो नांगौ गैया सरकारा जोंनि गामिखौ नायाखै माथो हनै दालांबाबो लामाबाबो जेबो गैया जों सेल्फ हेल्प ग्रुपनि हिनजावफ्रा जों सिरियै थानाय नङा बिटिसि सरकार हाय हाय मिटिं दाइथिङाव जोंखौ फन हरो बिअआव सेल्फ ग्रुपनि मानसिखौ लाबो होननानै जों मेम्बारफोरखौ लाङो ओमफ्राय दा जोंनाव मेम्बारफ्रा फन हरै सोंहरो जोंनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि केसियारफ्रा जोंखौ दायथ' लायाखिसै होननानै होमबा जों बिसोरनो मा होननानै खोन्थानांगौ जोंनो नांगौ फैसाखौ मिटिङा जोंखौ मानो लिंहरो दाख्लै फैदों प्रमद बर'आ जोंनि माइदांस्रि ग्रुपनिफ्राय जों मानसिफोरखौ लानानै थांजोबदों ओमफ्राय बाव होनदों सारा गासिबो ग्रुपनोनो 25,000 बे दानि थाखा मोननायखौ अनसुंथाइ होगोन आरो जोंनो होनदों मामा उइभिंबो खुलिगोन होनदोंमोन जों बेखौबो मोनाखै दाबो होमबा अरुणोदय फैसा जों बेखौबो मोना होमबा जों दिनै सेल्फ ग्रुपआव थानायनि जोंहा माथो फायदा जाखो माहाजोन नङा जों सि दानानै जों फिसा फिसौ फोरोङो जों सि दायो माइ खामला गायो जोङो होमबा जोंखौ मानो नायस'ना गामिनि मानसिया जोंनो खोन्थानांगौमोन मेम्बार जेखौ प्राइमारिनि मावग्राफ्रा जोंनो खोन्थानांगौमोन मोनो मोना जों फाथायगौमोन मोनो मोना जोंनि बे खाबानि खोथामोन बेनि दायनिगिरिखौथ' जों मोनथिला जोंनो फन माखौनो खबरखौनो होआखै राकेश ब्रह्मआ होनो होनदोंमोन ओमफ्राय दा जोंनो 75,000 थाखा हरनांगौआ राकेश ब्रह्मआथ' मिटिंआवबो बुंदों राकेश ब्रह्मआथ' बुंदों हरनो होननानै ओमफ्राय दा जोंनि प्राइमारिनि मानसि मावग्राफ्रा जोंनो खबर होआबा जों माखौ बोरै हरनो बेबायदि आरो खोथाया नांगौ जोंनो जेरैबाबो नांगौ नङाबा इलेक्सननि उननि नेक्स्ट बाराव जोङो जोंनि मेम्बारफोरखौ जों बुजाया उनाव जों बहरखौनो होआ जों बहर होआ उनाव बहर होआ जोङो उनावहाय इलेक्सन जोबखाङो होमबा जोंखौ नायस'ना दालाङा जोङो ससेखौ फिसाफोरखौ दोनलांनानै ससे बेटारि गारि गाखोहैनांगौ होमबा जोंखौ मानो नाया 11था 12था ग्रुप दं मोनसे ग्रुपआव सोरबा 15 जन सोरबा 11 जन सोरबा 10 जन सोरबा 12 जन दङ जोंनाव होमबा जोंनि सेल्फ ग्रुपखौ दिनै मानो इसिबां अननाय खालामनांगौ सारा हिनजावफोरजों हिनजावफोर नांलाय खमलाय जायो जोङो नांगौ नांखाला जोंना प्रमद बर'आ थगाय सुला जोंखौ थगायनानै आनदाय जोंनि गथ' गथायनि भबिष्यत जोंनि गामिनि भबिष्यत जातिनि भबिष्यत जोंनि थाफानाय माने বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর উন্নতির थाखाय जों खामानि मावनांगौ বুঝলা বন্ধু চরম সত্যি একটা কথা বলছি পাঠা বিক্রি হয় পূজোর আগে গরু বিক্রি হয় কুরবানির আগে আর মির্জাফর বিক্রি হয় ঠিক নির্বাচনের আগে ঠিক বলেছো